क'क्राझार लकसभा बियाबाव बर' कसारिनि सार्टिफिकेट लानानै 10 बोसोर एमपि जाबोनाय नबसरनियानि सार्टिफिकेटखौ बर' नङा होनना केन्सेल खालामनाय उनावबो जों दासिम गले गले नुनो मोन्दों दास डेका आरो गुबुन बायदि बायदि टाइटेलनि सुबुंफोरा एसटि फोरमान बिलाइ बर' कसारि होनानै लानायखौ नुनो मोन्दों। दा बेखौ होबथानायनि राहा बा बेनि सायाव मा फोरमायगोन सोरा? फोरमायनो थाबाय गासै रायजो राजानिसिम जे नोंथां सोंनाय बादि नोंगौ बेबादि कुइसना अनेक गावजों गावनि बिथोरावबो ओंखारलायबाय थादों आरो इभेन जोंनि ट्राइबेल संघआबो बे खेथ्रआव गोनो गोथो जादों जे जोङो इन्डिभिजुवेल सर'नियाजों नांनानै नबसरनियाखौ जोङो हय फेजेननो हाबाय बेखौ जों एमपिनिफ्राय जों होख्लायनो हाबाय खिन्थु बे एखे टाइमावनो सर'निया बादि नन ट्राइबेलफ्रा बे बर' कसारि सार्टिफिकेट लानानैनो एखे टाइमावनो बेजों लोगोसे साबा आरो होदेरबावदों सानैया ट्राइबेलानो हय सासे बिसोरनि राभा आरो सासे ललित पेगु बिसोर ट्राइबेलानो हय बे भाइया फैदोंबाबो आं अबजेक्सन होदों 6 जनखौ आं अबजेक्सन होबावदों नबखौ लानानै 7 जन दा अबजेक्सन होदोंब्लाबो बिसोरखौ आं मानो होबथानो हायासै नबसरनिखौ होबथानो हाबाय जोंनि बेखौ इन्डिभिजुवेल नांबाय जोंनि बे हाइकर्ट मोनबाय जोङो स्पिकिं अर्डार मोनबाय बे जोब्बाय किन्तु बाकी क्रिकेटार्स नारायण देव जन दास ज्योतिष कुमार दास बिनिता डेका गौरीशंकर सरनिया माने गौतम दास घनश्याम दास बिसोरो बिदि लानानै आरो बिसोरो बे नमिनेसना बिसोरना एक्सेप्ट जानानै थांबाय अबजेक्सन होदोंब्लाबो मानो बिसोर सार्टिफिकेट दं बे सार्टिफिकेटआ बिसोर बे अनलाइनजों लाफिनबावदों बिसोरो बा बिसोर आवगायनि सार्टिफिकेट जे सार्टिफिकेटआ इलिगेलमोन बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ WBD डिपार्टमेन्ट सेक्रेटारिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन हरनांगौमोन जे जिनिसा हाइकर्टआ PIL होनानै हाइकर्टआ जेराव माने बेखौ राय होबाय जे सर'नियाफ्रा नटिफाइड नङा आरो सर'निया जा जेसेबांखिनि लादोंमोन बिसोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय होननानै होनखाबाय दा बावहाय बिसोर डिसिफोरखौ जे जाबाय बेखौ इउज खालामनो मोनला होननानै मोनसे हरबावनांगौमोन बेखौ हराबालानो बिसोरना बे एखे केसखौनो दिनै बर' कसारि दिनै साबकास्ट कसारि आरो दाख्लि कसारिल' होदो होननानै आरो बेखौनो घुराय फायखाय खालामबावबाय जे जिनिसा हाइकर्ट अर्डार होखांनायनि उनावबो नै बेखौ दाख्लैसो हरबावदों बिसोरो आरोबाव जों बै आवगायनिखौ होनबावला साबकास्ट कसारि सिमखौ होनबावला नै कसारि होननानै होबावदो होननानै बुंबाय होमबा नायदो जोंहा ट्राइबेलफ्रा बिसोरनि षड्यन्त्रआव जों बेसेबां गिनांगौ दा बेवहाय आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन जे जोंथ' बिसोरखौ अबजेक्सन होनानै जोङो स्क्रुटिनि कमिटियाव WBD स्टेटआव जोङो WBD डिपार्टमेन्टआव हैबाय जे बिसोरनि एगेन्सै बा बिसोर बे सार्टिफिकेटखौ बिसोरखौ दाननांगौ केन्सेल खालामनांगौ दा ओमफ्राय बे एखे बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया गावसिनि प्रसेसआव थांसिगोन प्रसेसआव थाङोब्ला हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि अर्डार मथे गभर्नमेन्ट अफ इन्डियान गाइडलाइनाव सुप्रिम कर्टनि अर्डाराव माने 3 माससिम जोबनांगौ 3 माससिम जों जोबहोनो हायाखै नबसरनिखौ 10 बोसोर नांदों बे साबा मानसिखौबो बेसेबो नांबावगोन जोंनो बे 3 माससिम खालामनांगौ हय जों दा 3 माससिम जानांगौ होननानै जों बुंबाय बे 3 माससिम अर्डारखा दा बिसोर 3 माससिम खालामाबानो फिन दोनबाय थाबा जों बिनि थाखाय नांबाय थानांगोन आरो बेबायदिनो जाय सार्टिफिकेट लानानै आरो बिदिनो माबा बेनिफिट लायोबा माबा गेलेबावोबा माबा साख्रि लायोबा जों इन्डिभिजुवेल नाङोब्ला बेसेबां नांनो गथिखे आं बेल' जोंनि सरकारनाव जोंनि BTR सरकारनाव बा जोंनि स्टेट गभर्नमेन्टआव जाय जोंनि ट्राइबेल मिनिस्टारफोर दं ट्राइबेल जोंनि MLA MPफोर दङ बिथांमोनहा जाहाथे बे जिनिसखौ बन्द खालामनो थाखाय बा थाबैनो बे समस्याखौ फोजोबनो थाखाय बेखौ अर्डार हरोजोबो आरो नटिफाइड नङैफोरनो होनो मोना आरो जोंनि ट्राइबेल संघआ बिसेस करि बिनि थाखाय जाहाथे स्ट्रङै नाङो जे ट्राइबेल संघआ माखासे गोनो गोथो जाबावदों जे दास देखाफ्रानोबो जोङो सार्टिफिकेट होनो हानो हाया बिसोर बर' बिसोरो राभा अरिजिनेल खिन्थु दास देखा लाबाय बिसोरो जोङो बेखौ होनोबा स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ बिदि दासिम होनांगौ होननानै खिन्थु जों होनो हाया नोङो बे दास देखाया जादों जेनेरेलनि टाइटेल हारसाफोरनि टाइटेल असमियाफोरनि टाइटेल नामजों आरो दास होनोब्ला नों असमियाबो नङा आदिबासिफोरबो दास दङ बेंगलि दास दङ राजबंशी दास दङ होमब्ला बिसोर दास देखा जाब्लानो जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट मोनोब्ला होमबा जोंहा जोंनि ट्राइबेला बेसेबां गिनांगौ दं दाबो बेसे बुरजा ट्राइबेलफोर जोंनि ट्राइबेलनिखौ बिसोरो बेबायदि सार्टिफिकेट लानानै मण्डलनिफ्राय लानानै जिखुनु माबायावनो बिसोर माने डिपार्टमेन्टआव साख्रि लाना दंजोबो होमबा बेखौ ट्राइबेल संघआ जों बेसेबां जोंना इन्डिभिजुवेल बेसेबां नांनो हागोन जोंथ' नांनो हाया नेचाराव दा बेखौ ट्राइबेल संघआ बेखौ नांनांगौ बाहा सोर माबायदि साख्रि लादों बाहा जों ट्राइबेलनि इलिगेल माने जागासिनो दं बेफोरखौ नायनांगौ
बेनिखायनो रिकुवेस्ट खालामो ट्राइबेल सुंग'आ नैबे जिनिसखौ दास टेकाफोरनो खुनु बेला सार्टिफिकेट होनो नाङा जुदि जों बर' थारनानै मिन्थिथारो बेखौ दास लिरदों सार्टिफिकेट दास थानायखाय दास लिरदों खिन्थु बियो उनाव गावनि दासनि उनाव ब्रह्म बसुमतारी नार्जारी दैमारि बेखौ लिरहैनांगोन जेरै जों हाबा जाफैब्ला फिसायनि टाइटेलखौ ससेयाव लिरफाफैयो बेबायदि लिरदेरना लानांगोन होमबा जों बेखौ पलिसि होबाय दे जों एक्सेप्ट खालामना लाबाय जोंनि बर'आव सोफिनबाय होननानै जोंनि कुलाव सोफिनबाय होननानै नङाबा बे दास टेकाजोंबा बे जोंखौ असमिया जाथिजों बा गुबुन हारिजों एसिमिलेट खालामनानै होनानै होमबा जोंनि जाथियासो गोमाहैगोन जों दास टेकाखौ लाजोबहैनोसै दा उनाव जोंनि अरिजिना गोमाहैगोन जोंनि बे दैमारि बसुमतारी नार्जारिया थानाय नङा होमबा जों गावखौ बर' होननानै आइडेन्टिफाइ जों होनो हानाय नङा बे समाव जों दा हानो हागौ दा जोंनि लिडारफ्रा जेबो नङा जों देरहाखायो जोंनो माबा खालामबाय थाखागोन एमएलए एमपि जाबाय थागोन बे दा जानो हागौ जों दा जों गोहो थानायखाय पावार थानायखाय बा जोंहा थानाय उननि बेलायाव उननि जेनेरेसना बेखिनिसो थायैयाव जानो हागौ होमबा जों माजों थांनानै थागोन जों दा जेरै ट्राइबेल बेल ब्लकजोंसो जों थांनानै दं बेल ब्लकजोंसो थांनानै दं जों ट्राइबेलनिजोंसो थांनानै दं ट्राइबेला जुदि उथायोबा ट्राइबेला जुदि जोबोबा आरो जोंनि बे बर'आ फिसा फिसा ट्राइबेलावथ' सेस जाखागोनानो आरो जोंनि बर'आबो जों जेसेबां सहैदों बे जों गाहाय गोलैफिनगोन बेनिखायनो नैबेबादि अर्डार हरनायखौ केन्सेल खालामनांगौ आरो बे केन्सेल खालामनायाव जोंनि गासै दैदेनगिरि बिटिआरनि मानाबोदोर सिएम प्रमद सार आरो जोंनि दिपेन बर' बिथांमोनहा मोजाङै नांनांगोन बेवहाय बेखौ मोजाङैनो इनिसिएटिभ लानांगोन आरो ट्राइबेल सुंग'आ बिसेसकै ट्राइबेल सुंग'आ ट्राइबेलनि रैखानि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा नानां खालि मिटिं जानानै रेजुलेसन लाबाय होननानै जानाय नङा टिम दानानै होनानै नोंसोर बुहुमाव नोंसोर साथाम साब्रैया नै बुहुमाव बेबायदि नाङाब्ला जेरै जों सुनब सुरनियाखौ जोङो टिम मोनसे बानायनानै जों खुनु रावनिफ्राय बे हेल्प लायाखै रावनिफ्राय नाङाखै जेला खिन्थु लास्ट पर्यन्त जेला जोंखौ जेरैबो हाला आयेनजोंबो हाला एडमिनिस्ट्रेटिभआवबो हाला कर्टआवबो हाला बिसोरखौ नैबे खेत्रआव लास्टआव गभर्नमेन्टआ खर' गंलायनांदों बायद' जानांदों बेवहाय आङो धन्यबाद होयो जोंनि बिटिआर सिएम बिथाङाबो जोंखौ बे समाव लास्टआव सिएम सारखौ सोरखौ बुंनांगौ होननो जों थांदों मानो पलिटिकेलि जाबाय होमबा जों बुंदों सिएम सारखौ बुङाबा हाला मानोना सिएम सारा गावनो फाइलखौ सोना लाबाय गावनि हेन्डलिं खालामबाय रावबो दांनो हाला बे फाइलखौनो एडभकेट जेनेरेलनाव सोनानै दोनहरबाय बेहाय माने रावबो दांनो हाया दा होमबा जों बेखौ बुंबाय सिएम सारखौ जोङो जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद सारखौ जों बुंबाय जों खेबनैखौबो लोगो हमदों बिनि उनाव जोङो बेरलाव सार बिथांखौ लाफानाय रायज्लायदों आरो बिसुदेव दैमारि सारखौ लोगो हमहैदों आं बिसुदेव दैमारिखौ बा मा खालामनाया मोजां बिसुदेवा नोङो ट्राइबेल मिनिस्टार जोङो सारखौ लोगो बुंदो आरो सिएम सारखौ बुंदो होमबा बे सिएम सारखौ बुंदो गावनि लेभेलाव बुंदो जानांगौ जायनि थाखाय बे खामानियाबो जाबाय जों धन्यबाद होयो बिसुदेव दैमारि सारखौबो सिएम सारखौबो बेरलाव बिथां आरो रमेश बिबु सारखौबो जों खालामो जे आरो जोबथारनायाव जोंनि सिएम साराबो बहाय मानिनांबाय हार मानिनांबाय जे बियो नम्बर सरनियानखौ दानदों बेबादिनो बाखिफोरखौबो जाहाथे क्लियार खालामनानै होनानै जोंनि ट्राइबेलखौ बासायो बेनि थाखाय बै मावनायनि थाखाय सिएम सारखौबो धन्यबाद होबाय आरो जाहाथे बेबायदि इलिगेलखौ दा खालामसै जाहाथे बेबायदि बे घुराय फाथाय खालामनानै जेरै 6 जनगोष्ठियाबो बिदों बिसोरबो एप्लाइ खालामगासिनो दं बिसिनि सरनियाबो एप्लाइ खालामगासिनो दं बिसोरबो मोनथ'वाखैब्ला सरनिया हले बोरैथो जों होग्रोनो हानांगौ बिसोर बोरै बर' कसारि लानानै बोरै मोननांगौ बिदिबा राजबंसिफोराबो बे 6 जनगोष्ठियाबो बर' कसारि होननानै अर्डार खालामनो गावनि कमिउनिटिखौ अर्डार खालामनानै मोनोब्ला बिसोरबो मानो आन्दलन खालामहैनो मानो दिल्लीयाव थांनांदों बावहायनो लानो हायो बिदिबा आरो बेजों ट्राइबेल सुंग'आ बेखौनो बिसोरनो बिदि होदोंब्ला सरनियाफोरनो बिदि एथ' इजियै होनो हादोंब्ला होदोंमोनब्ला जोंनि मन्थ्रिफ्राबो सहयोग खालामदोंब्ला जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो होदो जों होदों होमबानो जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो होयोब्ला जों माने आन्दलन खालामहैदोंमोन बा जों माने बे जोंनि एग्रिमेन्टआव बेखौ माने माबायाव लाफादोंमोन जे जों सुटियाव लाफादों बर'खौ माने बर' कार्बि आंलंनि बर'फोरखौबो एसटि हिल्स खालामनांगौ होननानै खालामनो हाया ओंखायनो हायाखै खिन्थु दिनै सरनियाफोरखौ मारै घुरायफाखाय नटिफाइ नङैफोरखौ बोरै घुरायफाखायाखै नोंगौ बियो बर' जाबाय जानो बर' अरिजिनेल बर'मोन हय खिन्थु बियो ड्रेसबो गैला भाषाबो गैला टाइटेलबो गैला दा जोंनि ट्राइबेल सुंग'आबो नोंगौ 2002आव माने सिलापाथान जिल्ला माबायाव कनभेनसनाव जोङो कनभेनसनाव होनदोंमोन जे नोंसोर फैफिननोसैब्ला फैफिनदो खिन्थु नोंनि जोंनि टाइटेलखौ लिरदोल' हय नों दा बर' रोंथ'गौ जानो हागौ दख'ना गानथ'वाखै जानो हागौ गामसा गानथ'वाखै जानो हागौ कालसार गैथ' खिन्थु नों टाइटेलखौ लाग्रोनानै फैग्रोदो लासैनो नों सोलोंफैदो जों होनबा जोंनि कमिउनिटि बर'आबो नोंसोरखौ एक्सेप्ट खालामनो होनांगोन खिन्थु बिसोरो जों गोजौ थांखाबाय जों दास टेका जाखाबाय जों मानो नार्जारि ब्रह्म मानो लिरनो नोंसोर लिराब्ला नोंसोर था बेखौ जोङो बायद' खालामनानै दास टेकाखौनो होनोसै होननानै खुनु ट्राइबेल सुंग'आ गरबनो नाङा आरो बेखौ होबावोब्ला
जों बे कन्टेम्प अफ कर्ट जागोन जायनि थाखाय जों आदर्य खाख्लारिखौ होदों आदर्य खाख्लारिखौ होनायनि खारना जों ट्राइबेल संघनि एगेन्स्ट नङा ट्राइबेल संघनि जोङो बिसोरो बिथांमोना साननो हागौ जों कनफ्लिक्ट होननानै कनफ्लिक्ट नङा ट्राइबेल संघआ मोजां मावथों होननानैसो जों मावदों मानो होनबा ट्राइबेल संघआनो आदित्य खाख्लारियानो बेखौ इन्सट्राक्सन हरदों गड डिस्ट्रिक्टफोरखौ जों मोनफ्रोम डिस्ट्रिक्ट जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा होन चिरां होन तामुलपुर होन जों बयजोंबो जोंहा मोजां रिलेसन दं जे बेबायदिखौ दाहो नोंगौ होयोबा जोंहा मिथिगौ बिथांमोनहा मिथिगौ खिन्थु आदित्य खाख्लारिया जोंनि शत्रु जाय नब कुमार सरनिया जों बेखौ खर'आव होनायाव बे मोनसे एफिडेभिट होदों जे दास बेका सरनियाबो बर'नि टाइटेल होननानै होनदों बिनि एगेन्स्टै जोङो बेखौ नांदों जे नोङो हारसिङैनो बोरै बर' कमिउनिटिनि हेड जाखो नोङो बोरै दास बेकाखौ बर'नि टाइटेल होननानै बुंखो बर'फोरनो बिदि टाइटेल गैफेरा आरो बे टाइटेल जुदि नों होदावनानै बयबो होयोब्ला एक समाव जोंनि जाथिया सेस जाहैगोन बेनिखायनो जों आदित्य खाख्लारिखौ होदों जोंहा ट्राइबेल संघजों नङा ट्राइबेल संघखौ जों होआखै बे बिथाङा बेबायदि बार मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बिनि थाखायसो जों बिथांखौ होनाय जादों दा बेखिनि आरो दा जोंनि थाखाय जोङो बेखौल' रिकुवेस्ट खालामो जाहाथे बे खामानियाव जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि गाहाम दैदेनगिरिफोर आरो जोंनि संगठनफोर जाहाथे बेखौ मोजाङै इनिसियेटिभ लायो बेखिनिखौल' आं रिकुवेस्ट खालामनो बुंनाय जाबाय। थेंक इउ।